हेलौ लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मेथाइ जानो नागिरदों आरो 1K थांनायनि हेलौ लोगोफोर 1K थांनायनि मेथाइया नै जानोसै जोंहा लोगोजों नै लोगोआ जोंना दायो जानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थानो हागोन आरो नै मेथाइयाबो बारा बुरजानि नङा 1K थांनायनि खुसिनि थाखायबो जानो नागिरदों सानैजोंल' जोंहा दाना जानोसै स' गाइसमोन नायलांबाय थादों भिडिअखौ नो जोंना थोरसि लाखाबाय थोरसिया ओमफ्राय साम' जाबाय हानायनि गंनै गिदिर गिदिर मेथाइखौबो सोरखौबा जाजानो गिनानै नै अबावबा दोनलांदो आलायनानै लामायावसो जाखागोन नालाय हेलौ गाइस नायलांबाय था भिडिअखौ माने आं नोंथांमोननि अननायाव जाबाय बिनिखायनो पार्टि जानो नागिरदों सानजोंनो थोरसि लथा गाइस हाय एभ्रिवान लोगोफोर नोंथां मिथिखाबाय जानांगौ आं दिनै 1K थांनायनि थाखाय लोगोजों आंजों पार्टि खालामनो नागिरो जोंहा नै मेथाइया फरायो नै जोंहा 1K थांनायनि पार्टि दानिया खुलिनायसै जोंहा जानो थोरसियाबो ओमफ्राय नै बेयो सानैनि दै नै बेयो बिराद गिदिर गिदिर जा साम' खुगा गंसे हाबजाजोबखागोन नायबाय था नोंथांमोना जों दा जिबनोसै1K थांनायनि नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय स' नोंथांमोननि अननायावसो आं दिनै 1K थांबाय बेनिखायनो एसे पार्टि खालामदों दै जोंहा सानैजों आयु आयु साम'सा इसां गिदिर mas Samosanya गिदिर बादिलायदोसो जायनो बांसिन जानो हायो
जायोना मेथाइयानो बुरजाद्राय जादोंलै ने मेथाइखौनो ला गोदैजों गोबाबजों बेसेबांबा गोबाव जाबाय जाखांनानै जोंनावनो दा बोथोर दं मागायनाव संनाय आबै सोलाबोन संबाय जय वानखिनि आरोबाव दे जय वानखिनि जानो बाबु भिडिअ बानायदो हाय खान माबायाव 1K नि पार्टी मानि 1K थांनायनि ओ मेरी सोनारी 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 नीदुंगी जान जुदा मत होना रे तूने मेरे जाना कभी नहीं जाना इश्क मेरा दर्द मेरा कर्म दिया जोंहा गिदिर गिदिरनो बथलाव दै सोना लाबोलाय होमबासो मेथाइ मोनजागोन नोङो बेटा मेथाइ जानोबा बथलाव दै सोना लाबो मेथाइखौनो जाजोबनो हायासै लोगोफोर ओमफ्राय उदैयासो बुंलाजोब्बाय नै लोगोजों आंजों जोंना ओरैनोसो दं नायलाय जाबना ओमफ्राय नै बाबुबो लाजिबावो नै बेनो नै बियो आग्लायबाय आरो आग्लायबाय जों सानैजों जानाया ओमफ्राय बिदायाबो जाबावनो हाबावासैसो नायलाय माबा मोनलायलायदों मेथाइयाव नायनि र' स' गाइस जाखांबाय दायो जोब्बाय ओमफ्राय नोंथांमोननिफ्राय आं मोनसेल' आसा आरो जायफ्रा आंनि साबस्क्राइबार नोंसोरो गासिबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव आरो गासिबो मोजाङै था आरो स' लोगोफोर आंनिया 1K थांबाय बै नै नुदोंना नोंथांमोना नुदोंना 1K थांबाय बिनिखायनो आं जोबोद खुसि आरो लोगोफोर नोंसोरखौ बयखौबो आंनिफ्राय गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननाय गासिखौबो जासिहरग्रोनाय जाबाय आरो नोंथांमोनाबो लोगोखौ सापर्ट खालामलांबाय था साबस्क्राइब खालामदों आरो ना आंनि साबस्क्राइबार आंनि इउटुब फेमिलिफोर नोंथांमोना गासिबो कमेन्ट खालामनो दाबावथारखा मानोना दिनै 1K थांनायनि खुसियानो लाजाखाया जोंना सानैजों